media rok jabai subrata ini 28 tarik sini no jotono saimang kana social media rogo belai जों आबनो कौ मासालायखा थांनाय 14 तारिखआव जेसिनि नक जतन साइमन देव बर्मा जे हायद्राबाद जे थिमानि बिनो खंसं ता फाइ सकाले जे बिनि कन्डोलेन्स खना गिरी चंद्र पारा सांकमा बिसिनि जोंरा फाइ सकाले जों वाइटिएफ नि ब्लक कमिटि प्रेसिडेंट दङ जोंनि वाइटिएफ नि जीएस दङ सुरज जोंनि जोनानि भाइस चेयारमैन दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाइटिएफ दङ তাই যত তংফাই সিনি দিবর কলেজং বিশ্বনাথ সং जोंरो किसिसा जे मानसाक आगे कग्रजक दंमानि जोंबो न सुबानानि हिनै जे मानमानि गाय जों किसिमसा रां बक्सि सुबालायखा ते माइरंबो पन्साखि सुबालायखा सिनि सिनि दाखरजला वाइटिएफ मथा जतन मिलिनि जों सुबालायखा ओंखाय सिनि अबनो सिनि कायसा खा खामाबो जोंबो न जान मा जानखा कारण बतो थै थांका ताबु बिनि जे फेमिलि दंनाय न फानो गाहाम गोरों खायै ब्रक दंलायनोंथौ ताई नक जतन सामान बिनि किसा एकदम फेमिलि अफिस जाजाथाया बिनि तो करुन अवस्था बाबे बबो थैका जों साइते पयनाय तिनि अ दिनो नां चिनि जतो फात्रा दंनाय रखनो जों हायनि सि नर्माली चिनि जनसंख्या कम पपुलेशन कम क जरा रगो जों हायनि हाय चिनि बरक अम हायकासे युथ सिक्ला गम हायको लांमा हारिखां का चिनि बगि दुर्भाग्य कयनाय जतन न अम हायकेनो लांमानाय एरेंग ता सासुलायदि जेसपा नोंथों जोङो दुनियाव बासि दङ अरन चेलेन्ज के जोंबा बासानाय ताई जत ताखुकते बुखुखनो मन खयनाय आं बार नरक जतनो अ चिनि तामने बना 21st सेन्चुरी नि लांमाना के ताखारेति अमसुनो ताई जों अमनो आगो थानाय बसखांगो चिनि थामसानि मारि अ मारिवन जों जतनो मिलि जों सुबालायनाय हामबाय सिनि जत मीडिया रा स्पेशली दंगो टीवी जों टीवी आरो सिनि गिरी चंद्रपारा जोंनो जतन साइमना थांनाय डिसेम्बर नि 14 तारिखआव सिनि ताखुक देबिस ब हायद्राबाद बिनि लांमा आरि लांमानि कगनो अबनो जतन साइमन स्पेशली सोशल मीडिया नि टीवी ताई आ जागानि होइते त्रिपुरा अ जे गिरी चंद्रपारा सांकमा बारि जम्पुजला एडीसी विलेज अ जागा फाइ सपानि बोसोर जों जालकाति आ जागाव तंनाय सिनि जत नि हायद्राबाद नि तिप्रासारा ग्रुप बरक गोबां बनो हेल्प खायै चुबासु खायै पास अफ दि बिनि जे डेड बडी फ्लाइट टु फाइनानि बेलानो कस्तनि बिसिंगै बरनो चुबासु खायया दाय आरो सपायया दै नरक न आंगाबो सानानि बोसुङाव सिनि ताखुक देबिस बरनि नंनु खंबेलानो चुगजा जाया नरक आफरिबो न